क्या थिंग फंग मा क्या और ये सुनने हो लोग थिंग फंग मा Yan pitay nubay na nang kamana nubay nay nay nay. जोंनि गोबां सुबुङानो गुबुन जायगायावहा खामानि मावनो थांना थायो आरो थाङो गुबुन गुबुन स्टेटआवहा थांना खामानि मावहैयो दा जोङो भिडिअ फायो बिसोरनि माब्लाबा सोरजोंबा बुथार जायो मादि थैना थायो दा बेफोरनि खौरांखौबो जों मोजाङै मोना थैखांनाय उनावहा दा बेनि थाखाय आं बिसोरनि थाखाय बे टपिकखौ बिसोरनि सायाव बनायनाय जागोन जाय जोंनि मानसिया गुबुन जायगायाव थांना खामानि मावहैदो बिथांमोननि खाथिथिं बे मेसेजखौ जायफोरा बे भिडिअखौ नायदों शेयार खालामना होयो जाहाथे बिथांमोननिसिम नुहैयो आं बेखौनो दा बुंनो सानो दि जोंनि जितु बे मोखांनिफ्राय लानानै महर मोखां जोंनिया सिदा सादा मानसि ट्राइबेल मानसिफ्रा नुनायावहा जों माने गुबुन मानसिया जोंनि मोजांखौ लुबैजाया आरो जों दाबसे जायगानिफ्राय थांनानै बिसोरनि स्टेटआवहा थांनानै खामानि मावहैदो जि जायगायावनो थाया मानो जों जिखुनु मोजां खामानि मावबा बिसोर मेगन सायो दा हमना ला आं नर्मेलि खामानि मावै मालिकआ मोजां मोनबाय आंखौ मोजां बेथनबो होलांबाय थाबाय प्रमोशन जानो हमबा मानिबा बिसोर मिथियो प्रमोशन जासिगोन बा मासै होनना बे समाव मेगन सायो माने दा बे समाव जों जेबो बुंना बिसोरजो माने धेमालिबो खालामना जों धेमालि खालामब्लाबो बिसोर माने जोंनि धेमालिखौ मोजां मोना जोंनि रंजानाय बा खुसि जानानै थानायखौ मोजां मोना गुबुन मानसिया खायफा मोजां मानसियाथ' बेफोरखौ साना गाज्रि मानसिया दा बेफोरबायदिया जोंनि समाजावबो थायो दा बिनिखाय गुबुननि समाजावबो बिदिनो थायो बिनि थाखाय आं बे भिडिअखौ बनायदो दा बिनिखाय जाय नोंथांमोना गुबुनाव जोंनि बिमा बिफा बिदा फंबायखौ गारनानै थाहैनायनि थाखाय आं बे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय नोंथांमोना जुदि नोंथांमोननि खाथियावहा जायबाबो बिदिनो बिसोरनि बाखिन्दा मानसिफ्रा थाखायोखा लकेल मानसिफ्रा खामानि मावफायो नोंसोर बिसोरनिफ्राय सांग्रां जानानै था बेफोरबायदि बाथ्रानिफ्राय आपेलबो हाबाय मोदोमफुलबो हाबाय दा नै केकआ सुरु खालामबायनो जानाया आं दा बारायखानायनि थाखाय हैना फैनोसै न' दे ये भैया खाओ ये भैया लोग भी है बहुत दूर से काम करने के लिए आया है कहाँ से आया है आप भूचालीसा हाँ भूचालीसा भूचालीसा कहाँ है ये उड़ीसा है क्या यहाँ झारखंड सर झारखंड अच्छा झारखंड का है तो आप कितना साल हुआ यहाँ काम किया यहाँ हम 30 साल जैसे हो गए 30 साल हाँ। वाह इधर ही है क्या बाल बच्चा आपका हाँ इधर है इधर ही शादी किया कहाँ मिजोरम में मिजोरम में अच्छा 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 बड़ा हो गया अभी 10 क्लास में पढ़ता है वाह ये देखिए कहाँ उड़ीसा झारखंड का झारखंड कौन सा गाँव से है और गोड्डा डिस्ट्रिक्ट गोड्डा डिस्ट्रिक्ट गाँव कौन सा है आपका लताना गोड्डा डिस्ट्रिक्ट लटोना गांव से है और यहाँ कितना साल 30 साल 30 साल कितना साल उम्र में घर से निकला था 15-16 साल वाह यहाँ का भाषा भी जानता होगा आप हाँ मिजू भाषा बोल लेता है आपका बच्चा मिजू ही हाँ मिजो भाषा अच्छा कौन सा स्कूल में पढ़ता है सायरंग में सायरंग इंग्लिश मीडियम होगा हाँ इंग्लिश मीडियम में और पूरा मिजू भाषा बोल लेता है पूरा इंग्लिश और मिजो और यहाँ रहकर आपको कैसा लगा मिजोरम में इधर अभी ज्यादा दिन हो गया था ठीक है लगता बहुत बढ़िया है ना यहाँ बहुत शांत इलाका है शांति इलाका है शांति इलाका है कोई तकलीफ नहीं है बहुत बढ़िया बहुत अच्छा है ये यहाँ मतलब बीटी चल रहा है ये लोग का आज मतलब संडे है तब भी मतलब स्पीड से काम चल रहा है हमारा यहाँ ये इसलिए ये भैया दोनों काम कर रहा है ये पपीता भी लीजिए आप लोग इसको क्या बोलते हैं पपीता को मिजो भाषा में हाँ थिंग फंग मा क्या थिंग फंग मा क्या और ये सुनने में लोग थिंग फंग मा थिंग फंगमा और आप लोग का उड़ीसा भाषा में ये झारखंड में हाँ, झारखंड। ये भी पपीता बोलता है पपीता बोलता है अच्छा अच्छा ठीक है ये भैया लीजिए और आप कितना साल हो गया यहाँ यहाँ 1 साल हो गया 1 साल हो गया आपका नाम क्या है शैला सुरेन अच्छा शैला सुरेश आप कितना साल हो गया यहाँ इधर आए हुए 1 साल हो गया आप भी इधर शादी किया क्या नहीं शादी किया हुआ बोचली ब्रिज में बैठा है अभी तो कहाँ था बोचली ब्रिज में भैसली ब्रिज हाँ लिम्पी रोड में काम कर अच्छा अच्छा इधर ही लोकल आप कहाँ से हो गोड्डा जिला तक है अच्छा आपके सेम है क्या गाँव अच्छा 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 नहीं सेम तो नहीं है मेरा गाँव तो हरिपुर है हरिपुर है ठीक ठीक थोड़ा मुंह दिखा दिया आपका घर वाला भी देखेगा है कि नहीं ये वीडियो है आजकल अच्छा है ठीक है आप लोग मतलब घर वाला भी देखेगा कोई ये वीडियो को देखने से शेयर कर दीजिए है कि नहीं और जो सब्सक्राइब नहीं किया सब्सक्राइब कर दीजिए भैया लोग को भी देखेगा और ऐसे काम करना चाहिए अभी हमारा भी मतलब जो भी है मतलब दूसरा डिस्ट्रिक्ट में जाता है आप कहाँ झारखंड से आया हम आसाम से है आसाम का लोग भी कहीं उड़ीसा में है तो ये वीडियो देखिए और कहीं ऐसे आप मतलब प्यार से रहना चाहिए है कि नहीं काम करना चाहिए अभी जैसे मिजोरम में आया यहाँ तो मिजो लोग बहुत अच्छा है बहुत प्यार करता है आदमी को बहुत मदद करता है हेल्प करता है सही में है कि नहीं हाँ
अच्छा फूड अच्छा होना चाहिए। हाँ, अच्छा होना चाहिए। फूड अच्छा होना चाहिए। ये भी लीजिए भैया, पपीता लीजिए। पपीता और एक ले हो गया, हो ले गया, ले ले, एक ले, हो छोटा गया। सा है। ब्रेकफास्ट क्या? केम सा ब्रेकफास्ट आपका है? चलो आप दोनों से बात करके अच्छा लगा, अच्छा काम कीजिए, है कि नहीं? हाँ हाँ हाँ। कितना पेमेंट मिलता है ये तो बताइए थोड़ा सा। 13,000। अच्छा अच्छा, 13,000 मिलता है। हाँ, लेकिन यहाँ का जो रहता है यहाँ केमबी को मिलता है कि नहीं, दूसरा जो रहता है आप तो बाहर रहता है फैमिली का साथ, है ना? हाँ। ठीक ठीक, बढ़िया है, अच्छा है। ये एक पीस लीजिए और ये लीजिए। हाँ ठीक, ओके ठीक है भैया। मोबाइल है किसी के पास? हैं? बड़ा वाला मोबाइल बराबर है। हाँ, तो हमारा चैनल है तो आप लोग दिखेगा। हाँ लिख के दे हाँ, देंगे। लिख के दे देंगे, देखना, है कि नहीं? घर परिवार भी देखेगा क्या काम करता नहीं करता, है कि नहीं? अच्छा लगता है। और कैसा आप लोग सब ठीक ठाक है ना? ठीक ठाक है। बस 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 बस, ठीक है, ठीक रहना चाहिए, है कि नहीं? काम कीजिए आराम से, बढ़िया है। हाँ ठीक, ओके। नै बेबायदिनो जोंनि सुबुंफ्राबो गुबुन जायगायाव थांनानै खामानि मावहैयो, बिदिनो मोजाङै मावनांगौ, थानो नांगौ, दावराव दावसि खालामना। आरो जों गुबुन जायगायाव थांबा माने जुमाय मेथाइनि सेवनखौ बहुत खम खालामनांगौ। जों जुमाय मेथाइ लोंनायनि उनावहा जों मा बुंदों मा थादों जों मिथिया। बिनि थाखाय आं बे नङा जे सब मानसियानो जुमाय मेथाइ लोङो होननानै बुङाखै, खायफाफ्राथ' लोंलिया दानियाबा, लोंबाबो गावनि लिमिट होननाय बुस्थुआ। जियानो जा सब बुस्थुखौ लिमिटखौ जों मिथिनांगौ। लिमिट मिथियाब्लासो जों सिमा होननाय बुस्थुखौ मिथिनांगौ। आंनि चेनेलखौ नायग्रा आरो मोजां मोनग्रा अनसायग्रा नोंथांमोन, बे भिडिअखौ नोंथांमोना जाहाथे जोंनि समाजावहा शेयार खालामना होयो, जाहाथे बेफोरबायदि भिडिअआ मोनसे खौराङाबाबो मानसिखौ मदद खालामनानै थांना थानायाव एबा लोगोखौ मर्यादा थानायावहा गुबुन जायगायाव थांना खामानि मावनायाव मदद खालामो। आरो बेफोरबायदि जाथायखौ बा नुनो मोना जोंनि गेजेरावहा बहुत दुखु नांनाय बाथ्रा। न'निफ्राय ओंखारलाङो खामानि मावनो थाखाय, बिसि फिसाय गथ' गथाय बिमा बिफाखौ पालिनो थाखाय। दा जोंनि न'आवनो जुदि बेफोरबायदि रां रुफा गामि खाथियावनो जुदि फेक्ट्रि गिदिर गिदिर थानायबा मानो थांनो गोनां गुबुन हादराव? बिनि थाखाय बेफोरबायदि भिडिअखौ नुनानै जोबोद दुखु नाङो। जोंनि आदामु फंबायमु न'खर गारना थाहैनाय, गोजानावहा खामानि मावना थाहैनाय, मोजाङै अनलायनानै खामानि मावना थाहैथों आरो बिसोरनि जायगानि सोमोन्दैसो जों जि जायगायाव थायो बे जायगानि सोमोन्दै मिथिनो नांगौ आरो मिथिनानै सिरि सिरि खामानिफोरखौ मावबाय था। गावआ जि थांखि लानानै थांदों बेफोरबायदि थांखिखौ फुरा खालामनानै रां रुफा खमायनानै नावहा मोजां खामानि मावफैगोन हाथों होननानै आरो हाननांगोन आरो बेफोरबायदि खामानियाव लगायनो हाथों। मोजां मोजां नावफोरावहा थाखा फैसा खमायना लाबोनानै जोंनि हारिया गेरेमसा हारि दानायावहा मोजां जाथों। आं बेखौनो बुंनानै दिनै एसेयावनो भिडिअखौ दोनथ'बाय। खुलुमबाय।